Hi friends, welcome back आंनि राजाबि ब्लग YouTube चेनेलाव बयखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। बेड निउस आरोना नै एक्सिडेन्ट जादों नै आंहा एक्सिडेन्ट माने अट'जों माबादों आरोना गोलैदों मा होनगोन बेखौ आं अट' सलायो नालाय माने आं सलायनायाव जायाखै जानायालाय ओमफ्राय लोगो सासे माने सलायनो होननानै बिबाय थाबाय सलायबाय ओमफ्राय दा फैनानै फैयै ससेखिनियाव मानसि दङमोन मानसिजों दाननाया अभार स्पिडाव माबाना लाबाय नालाय बोखेदायना लाबाय हेन्देलखौ सिगाङाव खबसेल'सो नालाय खनसेनो बोखेलांखायो खनसेनो माने साइड बोखेलाङो नालाय बिदि जानानै गेद्दा गेद्दि जानानै गोग्लैबाय आरोना आं सिङाव थाबाय नालाय आखाइयाव इयाव बौबाय ओमफ्राय इयाव दोलादों आरो एसे गैला साननैसो थाथ'लायनांसिगोनलाय हाथ'ला अट'आबो सब गेग्रेजोब्बाय उपाय गैया लोगोफोर जाया नङा जाबाय आरोना सिलाय मारिलायनांबाय आरोना इयाव आखाइया ओमफ्राय दा नै हारसिं दुगैनोबो हाला दै खावना सोरबाया होनांबाय आंनो दिनै दुगैनि आरोना दासो नै बोरो गामसा लाबोदों होननायालाय ना लाबोआखै होमबालाय आं लायनोसै ना आं दै खावनोसै लाबो दै माबाखौ लाबोदो नै जोंना बोरमाया नै आदार होदों नै ओंखाम संनाय गुन्दैजों देन्जार जाखायो बे मासेया जानो नागिरा साला दिनै थुखैजानो मोनसिगोन आंहा नै बेयाव बिदि जिदों आरोना नै बिदि जिदों आरो बेयाव नै मोनब्रै ओमफ्राय इयाव दोलाबाय नै थुखैजाखांबाय आंहा एबार फ्रेस